हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय आसामनि बारग' मन्थ्रि थामहिनबा बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्मआ चिरां जिल्लानि काजलगावआव गावजों लोगोसे 6,000सो हेफाजाबगिरिफोरखौ लानानै मैया इउपिपिएल दोलोआव हाबबाय बिथांनि जइन जानायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी राज्य सभानि एमपि रोंगोरा नार्जारी 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि साफ्रोम दैदेनगिरि मावथि बिथांमोना दुंब्रुद बरायनायखौ नुनो मोनो बेजोंनो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों दिनै चन्दन ब्रह्मनि इउपिपिएल दोलोआव हाबफैनाया जोंनि माहारिनि खौसेथिखौ आरोबाव गोख्रों खालामनायजों लोगोसे इउपिपिएल हान्जाखौ माहारि सिबिनाय हाबाफारियाव आरोबाव गोख्रोंसिनै मावनो थाखाय थुलुंगा होगोन आरो रोजा रोजा हेफाजाबगिरिफोरखौ लानानै जोंनि दोलोआव फैनायखौ आं बरायो फैबाय थानाय समाव माहारि जौगानाय ओनसोल जौगानायनि थाखाय जों खौसे खामानि मावगोन होननानै बुंथियो बेजोंनो लोगोसे बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ जइन जाखांनानै गावनि बिबुंथियाव ओरैबादि बुंथियो बिपिएफ दोलोआ थागोन नाथाय दिनैनिफ्राय बिपिएफनि हिमग्ल'बिनआ 0.5 जासिगोन आरो इलेक्शननि उनाव 0.3 0.2 बिदि जाहैगोन होननानै मख'नो गोनांदि आक्रासुनि बारग' आफादगिरि राजु रयजों लोगोसे 32 जन गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोराबो मैया इउपिपिएल दोलोआव जइन जानायखौ नुनो मोनो खुंगा 11थि बावखुंग्रि फोरबोआ मैयानिफ्राय जागायबाय गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो बिटिसि टुरिज्म बिफान आरो बावखुंग्रि खुंफुं आफादनि जथाय बानजायनायाव 12 आरो 13 एप्रिलाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंगासिनो दं बे 11थि बावखुंग्रि फोरबोनि गिबि सानाव गाहाय लांगोना बेखेवनायजों लोगोसे 7.3 किल'मिटार हाजो गाखोनाय साइकेल सालायनाय बादायलायनायाव डिमासा दैब्रां मोसाहारि आरो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै डिमासा दैब्रां मोसाहारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बावखुंग्रि फोरबोआ जोंनि बर'फोरनि मोनसे धोरोमारि फोथायनाय गोदो गोदायनिफ्रायनो फोथायनाय बादिब्ला बावखुंग्रि हाजोनि थिखिनियाव गाखोहैनानै गोसोनि लुबैनाय आरो हास्थायनायखौ अबंलावरिनिसिम आरज गाबोब्ला जाफुङो होननानै बर'फोरा फोथायो आरो बर'फोरनि फोथायनायखौ मान होनानै गुबुन गुबुन जायगानिफ्राय बायदि हारिनि सुबुंफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायो आरो डक्टर सांग्रां ब्रह्मआबो फैबाय थानाय समाव बावखुंग्रि फोरबोआ इन्टारनेशनेल लेभेलनि मोनसे फोरबो जागोन होननानै मिजिंथियो होननानै फोरमायो मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव आइजोफोरनि जर'खा सावराय मेला तामुलपुर जिल्ला एबसुनि मावख'आव जानानै थाङो बे मेलखौनो मिरु एबसुनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर'नि आफाद सामलायनायाव तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाफुंनाय जायो आथिखाल समाव बर' हारिनि बर' आइजोफोरनि गेजेराव नुजाथिनाय गोबांथार जेंना जेंगोनाफोरखौ दबथायनो जुनै बर' बिमा गौथुमखौ गलाघाटआव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जखन्थायाव दाफुंनाय जादोंमोन थि बे लेखायैनो तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाफुंनाय जायो बे हाबाफारियाव मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारीया बाहागो लानानै बर' बिमा गौथुमनि थांखि नोजोर आरो बर' आइजो जौगानाय समाजारि जेंनाखौ सुस्रांनायखौ लानानै बिबुंथि होलाङो बे हाबाफारि बादियै तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुमनि क'अर्डिनेटर महरै कामिनी मुसाहारि आरो लोगो क'अर्डिनेटर महरै अनारि बसुमतारीखौ सायख'नाय जायो फुड एन्ड सिभिल साप्लाइ कन्जुमार अफेयार्सनि सिनियर अफिस एसिस्टेन्टखौ एरेस्ट खालामदों कार्बि आंलं जिल्लानि बकाजानाव फुड एन्ड सिभिल साप्लाइ कन्जुमार अफेयार्सनि सासे सिनियर अफिस एसिस्टेन्टखौ रां घुस लानायनि दायाव गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स सेलआ शुक्रबारखालि एरेस्ट खालामो एरेस्ट खालामजानाय सुबुंनि मुङा गुरुपद दास होननानै सिनायनाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला सासे सुबुङा एन्टि करापसन एबा सिएम भिजिलेन्स सेलनि खाथियाव हमजानाय सिनियर एसिस्टेन्टनि हेंथायै अजद होदोंमोन थिग बेबादियैनो मैया शुक्रबारखालि गुरुपद दास मुंनि सिनियर अफिस एसिस्टेन्टखौ सिएम भिजिलेन्स सेलनि मोनसे हानजाया एरेस्ट खालामनाय जायो बाक्सानि मुसलपुराव गथ'सा लांखारनाय जाथाय इस्लाम धोरोमारिफोरनि गोथार ईद फोरबोनि सानखालि मुसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय कुवेरि सकआव गथ'सा लांखारनाय जाथायखौ खालामग्रा मजनुर आली मुंनि सुबुंखौ ओनसोलनि सुबुंफोरा होसो होसो हमनाय जायो आरो लांखारग्रा गथ'सा सानैखौ बोखांनो हायो गथ'सा सानैखौ दिगालदङायाव थानाय गावनि न'निफ्राय मटर साइकेलजों दैखांनानै लानानै खारदोंमोन लानानै खारनाय समाव गथ'सा सानैया होसिख्राव थांनायखौ खोनानानै ओनसोलनि सुबुंफोरा होसोनानै कुवेरि सकआव हमनानै लाखिना गथ'सा सानैखौ रैखा खालामो उनाव मुसलपुर पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै लांखारग्रा सुबुं मजनुर आली आरो सानै गथ'साखौ थानायाव लानानै थाङो लोगोसे बे जाथाय खालामनाय दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै ओनसोलनि सुबुंफोरा दाबि खालामो
लकसभा बिसायख'थिनि समा खाथि सफैनाय लोगो लोगो बिटिआर ओनसोलावबो राजखान्थिनि दुंहाव बारा बारगासिनो। बेबादि समावनो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बायदिसिना बाथ्रानि सोलायनायखौ नुनो मोन्दों। मैया आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव हाबनायखौ लानानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा हब मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ जों 3 बोसोर सिगांनो होखारखादों आरो बान्दर मिया जाबो सुन्दर मिया आहिब होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे बिथाङा देग्लायनि बोसोरा बिपिएफ दोलोनि थाखाय जोबोर लाखि होननानैबो बुंथियो। मानो होनोब्ला देग्लाय आंहा लटारि लानाया उथिदों, बेखायनो बे बाराव जोंनि बिपिएफ दोलोआ 2 एमपि मोनगोन होननानै बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।